नोंथांमोन employment exchange कार्डखौ गोदानै एप्लाइ खालामनो एबा employment exchange कार्डखौ रिनिउ खालामनो थाखाय नोंथाङा आसाम सरकारा गोदानै पाब्लिश खालामनाय नैबे गोदान वेबसाइट राइट टु पाब्लिक सार्भिसेस एबा बे वेबसाइटआव नोंथांमोना फैनांगोन। बे वेबसाइटखौ दाख्लैबावैसो जोंहा गोदानै लन्च खालामनाय जादों आसाम गभर्नमेन्टआ। बेयाव वेबसाइटआव गोबां सार्भिसफोर दङ। नोंथांमोना बे सार्भिसखौ बेयाव लानो हाजोबगोन। नोंथांमोना जुदि employment exchange कार्डखौ अफिसाव थाङालासिनो जुदि न'आव थानानैनो अनलाइन एप्लाइ खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना बे साइटआव फैनांगोन। बे साइटआव फैनानै नोंथाङा employment exchange कार्डखौ मोननै रोखोमै एप्लाइ खालामनो हायो। बेयाव दङ गिबियाव एप्लाइ उइथ आदार रिकमेन्डेड आरो मोनसेयाव दं एप्लाइ उइदाउट आदार। माने नैबे एप्लाइ उइथ आदाराव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामोब्ला थारमाने बेखौ माबायदि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन जायना आधार कार्ड दङ आरो 14 इयार्सनि गोजौआव बे मानसिया खालामनो हागोन। आधार कार्डजोंनो नोंथाङा खालामनो हागोन। अब्ला नोंथाङा अफिसाव भिजिट खालामालासिनो न'आव थानानैनो नोंथाङा नों एप्लाइ खालामनाय employment exchange कार्डखौ इमेलनि गेजेरजों मोननो हागोन। आरो सेकेन्डआव नैबे एप्लाइ उइदाउट आदाराव खालामोब्ला थारमाने नोंथांनाव जुदि आधार कार्ड गैयाब्ला नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय नोंथाङा अरिजिनाल डकुमेन्टफोरखौ लानानै नोंनि डिस्ट्रिक्टनि employment exchange अफिसाव थांनानै भेरिफिकेसन खालामहैजानांगोन एबा भेरिफिकेसन खालामहैनांगोन आरोखि। अब्लासो नोंथाङा भेरिफिकेसना जुदि एप्रुभ जायोब्लासो नोंथाङा इमेलनि गेजेरजों मोननो हागोन। अब्ला जोंना अबे साबसिन जागोन? नैबे साबसिन जागोन नङा होमबा? जायना आधार कार्ड दङ न'आव थानानैनो employment exchange कार्डखौ नोंहा गोदानै एप्लाइ खालामनो हायो एबा दंखायोब्ला एक्सपायार जाबायबा नोंहा एक्सपायार जाबायबा नोंहा मा रिनिउ खालामनानै लानो हागोन। बेयाव माखासे कन्डिसनफोर होनाय दंखायो। बोरै नायलांसै जों बेयाव। नै बेयाव होनदों फर आधार बेस रेजिस्ट्रेसन आधारजों एबा जायना आधार कार्ड दंखायो बेयो माबायदि खालामनो हागोन? बेयानो 1 नाम्बाराव होनाय दंखायो 14 इयार्सनि गोजौआव जानांगोननो। ओमफ्राय बेयाव मा होनदों? दा केन्डिडेट आर एलिजिबल फर registration in one employment exchange only in the state। मोनसेल' एप्लाइ खालामनो मोनगोन होननानै बुंदों आरोखि। ओमफ्राय बेयाव नायलांबावदो 3 नम्बर 4 नम्बर 5 नम्बर 5 नम्बराव बेयाव इम्परटेन्ट 5 नम्बराव मा होनदों? बेयाव नै प्लिज स्केन all educational qualification pass certificate mark sheet in chronological order from lowest level to higher level। नोंथाङा नोंथांनि इडुकेसन क्वालिफिकेसनफोरखौ गासिबखौबो मा खालामजोबनांगोन? स्केन खालामनानै मोनसे सिंगेल PDF फाइलाव लाखानांगोन आरोखि एप्लाइ खालामनायनि सिगां। माने मेट्रिकनिफ्राय हमनानै नोङो हायार क्वालिफिकेसना बबेसिम दं गासिबनिबो सार्टिफिकेट पास सार्टिफिकेट आरो मार्कशिटखौ स्केन खालामजोबदो। ओमफ्राय PDF आव कनभार्ट खालामनानै लाखादो। बेनि उनावहाय माखासे कन्डिसन दंबावो। बे कन्डिसनखौ फरायनानै लादो। बेयो जोंना जास्ट इम्परटेन्टआ बेयाव नोंनि क्वालिफिकेसन सार्टिफिकेटखौ PDF आव कनभार्ट खालामनानै लानांगौ। बेनि उनाव नोंथाङा नैबेहाय एप्लाइ खालामबानो जाबाय आरोखि। होमबा फैदो जोङो बेखौ एप्लाइ खालामनानै नायनोसै। दाना आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना जुदि बे साइटआव दिनैसो गोदानै हाबदोंब्ला नोंथांमोना गिबियाव मा खालामनांगोन? एप्लाइ खालामनायनि सिगां नैबेयाव गावखौनो गाव रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। मिथिबाय? रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। बेयाव रेजिस्टार खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा नैबे लगइन खालामनांगोन। लगइन खालामखांनायनि उनावहायसो बे मोननैखौ जोङो एप्लाइ खालामनो हायो। अब्ला फैदो जोङो गिबियाव नैबे रेजिस्टारखौ खालामनानै लाग्रोनोसै। अब्ला फैदो जोङो खालामनोसै। बेयाव थुनानै होनांगोन। बेबायदि फैबाय। बेबायदि फैखांनायनि उनावहाय जोंहा नैबेखौ फिलआप खालामनांसिगोन आरोखि। बेयाव मा होनदों? फुल नेम। बेयाव नोंनि नेमखौ होदो, ओमफ्राय इमेल आइडिखौ होदो, मबाइल नाम्बारखौ होदो, ओमफ्राय मोनसे स्ट्रं पासवार्ड होनानै लादो। स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। बिनि उनाव नैबे
कैप्चा कोडखौ बेयाव थुदो बेनि उनावहाय नैबेयाव साबमिट खालामदो अब्ला फैदो जोङो बेखौ आरामै फिलआप खालामनोसै बेबायदि फिलआप खालामजोबनायनि उनावहाय नैबे साबमिटआव थुनानै होदो साबमिटआव आं थुबाय साबमिटआव थुखांनायनि उनावहाय जोंना बेबायदि फैबाय बेबायदि फैखांनायनि उनाव जों बेखौ नोंथाङा रेजिस्ट्रेसनखौ खालामखांबाय आं माखासेखौ देखायासै नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनायखौ फ्राय रोंखाबायानो जानो हागौ दाना फैदो जोङो आफ्टार रेजिस्ट्रेसन व्हाट टु डु जोङो रेजिस्ट्रेसननि उनाव दा मा खालामनांसिगोन जोङो नैबे गोजौआव लगिन लिरनाय गैया होमबा लगिन बेहाय जोङो खनसे लगिन खालामनानै लानांसिगौ बा फैदो जोङो लगिन खालामनानै लानोसै बा लगिन खालामनो थाखाय जोङो बेयाव सेरदो सेरनानै दाना सिगाङाव नोंथाङा जा आइडि खुलिनानै लाबायमोन बे आइडिखौ बेयाव बुदो नोंनि इमेल आइडिखौ बुदो बुखांनायनि उनावहाय बेयाव नोंथांनि पासवार्डखौ बुदो नङा होमबा पासवार्डखौ बुखांनायनि उनावहाय नैबे खेबसा दङ बे खेबसाखौ बेयाव बुनानै होदो 476244 बेखौ बुनानै नोंहा बेयाव लगिन खालामदो नोंनि आइडिजों लगिन खालामबा जोंना बेयाव माबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांमोना नुनो मोनसिगोन नै बेयाव बेबायदि इन्टारफेस फैबाय आरोखि दा बेयाव बेबायदि इन्टारफेस फैबाय नैबे खनायाव नोंथांनि नामा फैगोन नैबेबायदि नोंथांनि नाम फैगोन दा बेयाव नोंथाङा बेखौ फरायनानैबो लानो हाबाय दा जों बेखौ फरायखांनायनि उनावहाय बेखौ नोंथाङा फरायनानै लाजोबदो बेखौ फरायखांनायनि उनावहाय जोंहा सार्भिस एप्लाइ खालामनांगौ नालाय बेयाव जोङो मा नैबे एप्लाइ सार्भिस सेसाव बेयाव फैदो बेयाव दङ भिउ अल एभेलेबल सार्भिसेस मा सार्भिस जोंना बेयाव एक्टिभेट जानानै दं बेखौ नायनोसै आदसा बेयाव बेबायदि सार्भिसनि नामा बेयाव फैजोबबाय नोंथांमोना नुबाय नै बेयाव मा एप्लाइ खालामनो हायो जोङो सार्भिसनाव नै एप्लिकेसन फर नट मा इनकाम ब्रेन्ड सार्टिफिकेट हायो सार्टिफिकेट कपि जमाबन्दी हायो नैबेयाव मेरला हायो मेरला सार्भिसनि नाम दङ नोंथांमोना नायनानै लादो जों दा बेयाव मा एप्लाइ खालामनो नागिरदों जोङो बेयाव एक्सचेन्ज कार्डसो एकदम गोदानै एप्लाइ खालामनो नागिरदों अब्ला जोंना बेयाव दङ नैबेयाव दङ रिनिउवेल अफ रेजिस्ट्रेसन कार्ड अफ इमप्लयमेन्ट सेकार्ड इन इमप्लयमेन्ट एक्सन नै बे रिनिउवेलनि जोंहा फैयै जोंना मायाव दङ नैबे फार्स्ट नम्बराव दङ हा लोगोफोर फार्स्ट नम्बराव सेरदो डाइरेक्ट फार्स्ट नम्बराव सेरबा बेयाव नुगोन जोंहा नैबे गोजौआव नै registrations of employment secured in employment action for other base बेहाय लिरनाय दङ होमबा जोङो बेहाय थुनांगोन बा बेयाव थुनानै होदो बेयाव थुखांनायनि उनावहाय जोंना बेबायदि फैसिगोन आरोखि बेयाव मा होनदों नै नोंथांमोन नायदो एप्लिकेसन फर रेजिस्ट्रेशन्स अफ एमप्लयमेन्ट सेक्टर इन एमप्लयमेन्ट एक्शन बेयाव माखासे गाइडलाइन होदों गाइडलाइन फर रेजिस्ट्रेशन इन एमप्लयमेन्ट एक्शन्स आसाम बेयाव गाइडलाइना मा होदों नै अल दा सिटिजेन्स अफ इण्डियान एबभ 40 इयार नै 14 बोसोरनि गोजौआव जानांगोन जायफ्रा एमप्लयमेन्ट एक्शन्सखौ एप्लाइ खालामनो सानदों बेनि उनावहाय बेयाव माखासे दंखाबावो नै मा होनदों दा केन्डिडेट आर एलिजिबल फर रेजिस्ट्रेशन इन वान एमप्लयमेन्ट एक्शन अनलि इन दा स्टेट मोनसे स्टेटआव बियो मोनसेल' मा एमप्लयमेन्ट एक्शन्स कार्डआव रेजिस्टार जानो हायो होननानै बुंदों वेयर दे आर पार्मानेन्टलि रेसिडेन्ट उइदिन दा jurisdiction of the district बेयो ओमफ्राय मा होनबावदों एप्लिकेशन हु आर अलरेडि एमप्लय इन सेकिं बेटार एमप्लयमेन्ट हैव टु बी रेजिस्टार अनलि आफ्टर प्रोडक्शन बे नो अबजेक्शन सार्टिफिकेट होननानै बे ओमफ्राय मा होनबावदों दा फलोइं डकुमेन्ट आर टु बी साबमिटेड नै मा डकुमेन्टखौ जोंहा साबमिट होनांगौ बेयाव नायदो लोगोफोर एज प्रुफआव जोंहा मा होनांगौ बार्थ सार्टिफिकेट नङाबा एसएसएल एडमिट कार्ड नङाबा स्कुल सार्टिफिकेट नङाबा एनि आदार अफ दिस 3 डकुमेन्ट माने एनि वान होननानै बुंदों एनि आदार नङा एनि वान नैबे मोनथामनि मादावहाय जायखिया मोनसेखौ जोंहा एज प्रुफ हिसाबै होनांगोन बेनि उनावहाय प्रुफ अफ रेसिडेन्सि जोंना माखासे रेसिडेन्सनि माखासे प्रुफ होनांगोन बेयाव दङ नै नायनानै लादो एप्लिकेन्ट हेभिं आधार कार्ड विथ पार्मानेन्ट एड्रेस विदिन दा स्टेट अफ आसाम विल बी एलाउड टु register online without visiting the employment exchange as per office memorandum issue नै बेयाव ओंखारदों जोंना आधार कार्ड थानाय जानांगोन जायना आधार कार्ड दङ बियो अफिसाव थाङालासिनो बे न'आव थानानै बेखौ एप्लाइ खालामनानै मोननो हागोन होननानै बुंनाय जादों आरोखि बेयाव
बेयो ओमफ्राय मा दंबावो नैबेयाव जोंहा इडुकेसन क्वालिफिकेसन सार्टिफिकेटआ मा नांगोन इडुकेसन क्वालिफिकेसन सार्टिफिकेटआ जोंना पास सार्टिफिकेट नांगोन एन्ड मार्कशिटखौ नांगोन आरोखि बे ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट इन केस अफ SC ST OBC आरो जोंना मा नांबावगोन नै कास्ट सार्टिफिकेटखौ नांबावगोन दे बेखौबो लाखा बिनि उनावहाय इन केस अफ PWD पार्सन उइथ डिसेबिलिटि केन्डिडेट डिसेबिलिटि सार्टिफिकेट इसु बाय कम्पिटेन्ट अथरिटि बेयो ओमफ्राय मा होनदों एडिशनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेट इफ एनि एडिशनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेट दंबा नोंहा बेखौबो होनो हायो होननानै बुंदों ओमफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दंबा इफ एनि बेखौबो होनो हायो नन क्रिमिलेयार सार्टिफिकेट दंबा बेखौबो होनो हायो आधार कार्ड नट मेन्डेटरि आधार कार्डखौ नांलाया होनना बुंदों अल टेक्स्ट बक्स उइथ बेयो स्टार्ट मार्क गोनां गासिबो कम्पालसरि बेखौ मा होननानै बुंदों ओमफ्राय 6 नाम्बाराव नै प्लिज स्केन अल एडुकेसन क्वालिफिकेसन पास सार्टिफिकेट मार्कशिट इन क्रोनोलजिकेल अर्डार गासिखौबो जोंहा एडुकेसन क्वालिफिकेसनखौ PDF आव कनभार्ट खालामनानै लाखानोथिनदों आफ्टर सक्सेसफुली सबमिशन अफ एप्लिकेशन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड विल बी इस्यू नै मायाव रेजिस्टार इमेइलाव जोंहा मोनगोन होननानै बुंदों आरोखि सक्सेसफुल रेजिस्टार जाखांनायनि साबमिशन जाखांनायनि उनावहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ बेबायदि ओमफ्राय 8 नाम्बारखौ फरायदो 9 खौबो फरायदो 10 खौबो फरायदो बेबायदि दा जोङो फैदो फारि फारि एप्लाइ खालामलांसै अब्ला फै जों फारि फारि एप्लाइ खालामलांसै बेयाव आधार कार्डखौ बुनांगोन आधार कार्डखौ जोङो होबाय बिनि उनावहाय फारि फारि जोङो एप्लाइ खालामलांबाय थानोसै जेराव स्टार्ट मार्क होनाय दङ बे स्टार्ट मार्क होनाया एकदम मेन्डेटरि हा नोंथांमोन स्टार्ट मार्कखौ नोंसोर एभयड खालामनो मोननाय नङा जेराव स्टार्ट मार्क होनाय दङ बेखौ फिलआप खालामलांजोबथारनांगोन ओमफ्राय जेराव स्टार्ट मार्क होनाय गैया बेखौ अपसनाल जाहैबाय आरोखि बेखौ जोङो फिलआप खालामाबाबो जागोन आरो अब्ला फैदो जोङो बेखौ फिलआप खालामसै आङो फिलआप खालामनायखौ नोंथांमोना देखायजोबला नोंथांमोना फिलआप खालामनायखौ रोंखागोनानो आं बेखौ एसे स्पिडआव खालामलांसै अब्ला फैदो फर्मखौ फिलआप खालामखांनायनि उनावहाय जोङो साबमिटआव होनांगोन साबमिट होबाय नैबे मिस्टेक जादों बे मिस्टेक बा बेखौ कारेक्ट खालामफिननानै जोङो बेखौ साबमिट होनांसिगोन साबमिट होनानै नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मा फैगोन OTP फैगोन OTP खौ बेयाव थुनानै होबानो जाबाय OTP आ फैबाय जोंना बेखौ भेलिडेट खालामबाय अके उनाव जोंना साबमिट साक्सेसफुल साबमिटनि उनावहाय जोङो एप्लाइ खालामनायखौ जोङो प्रिभिउस नायनो हाबाय बेबायदि अबावबाफोर मिस्टेक जादोंबा जों बेखौ कारेक्सन खालामनो हागोन अब्ला जों बेबायदि नायलांबाय बेनि उनावहाय जोङो नैबे एटाच एनेक्साराव थुनांसिगोन ओमफ्राय जोंनि माखासे डकुमेन्ट जोङो स्केन खालामनानै लानाया बेखौ जोङो फारि फारि आपल'ड खालामलांनांसिगोन डकुमेन्टखौ जोङो मोनफा मोनफा आपल'ड खालामलांसै गिबियावनो जोंना 1 नम्बराव दङ प्रुफ अफ रेसिडेन्स माने बेखौ होनांसिगोन आरोखि बेयाव जोङो मा होनो हागोन बे प्रुफ अफ रेसिडेन्सियाव जोङो होनो हागोन बेयाव सार्टिफिकेट कपि अफ एबा भटार कार्ड होनो हागोन नङाबा ड्राइभिं लाइसेन्स नङाबा कपि अफ जमा बन्दी कपि अफ पासपर्ट होनो हागोन
होमबा जों बेयाव मा सार्टिफिकेट कपि अफ इलेक्ट'रेल रलखौ होनसै भटार कार्डखौ बेयाव फरमेटआबो 1 MB नै साइजआ 1 MB नि गोजौआव जानो मोना 1 MB सिमल' जानो हायो अब्ला बेखौ जोङो आपल'ड खालामसै बेयाव चुज फाइल बेनिफ्राय जोंहा भटार कार्ड ना नैबे भटार आइडि बेयो MB आ बेसेबां 232 KB ल' होमबा बेखौ जोङो आपल'ड होबाय बिनि उनावहाय नेक्स्टआव दं एज प्रुफआव जोङो मा होनो हायो बेयाव नायबा मोनबाय स्कुल सार्टिफिकेट नङाबा SSLC एडमिट कार्ड नङाबा बार्थ सार्टिफिकेट जों बेयाव आङो SSLC एडमिट कार्डखौ होनोसै होमबा बेखौ सेलेक्ट खालामबाय फाइलखौ सायख'दो चुज फाइल SSLC एडमिट ना नैबे बेखौ आपल'ड होबाय बिनि उनावहाय नेक्स्टआव कपि अफ कास्ट सार्टिफिकेट बेयाव आं कास्ट सार्टिफिकेटखौ सायख'बाय कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड होनोसै कास्ट सार्टिफिकेटआ नैबे बेखौ आपल'ड होबाय उनाव आरो मोनसे दंबावो इम्परटेन्ट इडुकेसनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेटआ पास सार्टिफिकेट एन्ड मार्कशिट बेखौ होनांगोन बेयाव जोङो पास सार्टिफिकेटजों आरो मार्कशिटजों जोङो मोनसे सिंगेल फाइलावनो जों बानायनानै लानांगोन सिंगेल फाइलावनो जोङो PDF बानायनानै लानांगोन ओमफ्राय बे आपल'ड होनांगोन आरो फैदो जों बेखौबो होनोसै जोङो इडुकेसनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेटखौ होनोसै नोंथाङा बेसेबांसिम फरायनाय बिनि मा होनांगोन मार्कशिट आरो पास सार्टिफिकेटखौ ज' खेबसेनो सिंगेल PDF आव होनांगोन अब्ला जों होनोसै चुज फाइल आंना मेट्रिक पासनिल' नालाय मेट्रिक पासनि आङो पास सार्टिफिकेट आरो मार्कशिटखौ होनाय जादों बबेयाव आङो बेखौ आपल'ड होबाय बिनि उनावहाय नैबे आदार क्वालिफिकेसन ट्रेनिं कर्स बेखौ होबाबो जायो मानोना बेयाव स्टार्ट मार्क गैया नैबेयावबो स्टार्ट मार्क गैया माने जोंहा बेयाव स्टार्ट मार्क गोनाङानो नैबे प्रुफ अफ रेसिडेन्स एन्ड एज प्रुफ एन्ड कपि अफ कास्ट सार्टिफिकेट आरो इडुकेसनेल क्वालिफिकेसन बे मोनब्रैयावल' जोंना स्टार्ट मार्क दंना ओंखायनो बेखौ मास्ट जोङो आपल'ड खालामथारनांगोन आरो स्टार्ट मार्क गैयैखौ जों होआबाबो जायो थेवबो आं बेयाव नैबे आधार कार्ड होनाय दं आधार कार्डखौ होनोसै आधार कार्ड अपसनाव सायख'बाय चुज फाइल आधार कार्डखौ होफाबाय आरोखि बे होमबा जोङो गोनां जानाय डकुमेन्टखौ आपल'ड होजोबबाय बिनि उनावहाय जोङो बेखौ नेक्स्ट प्रसेसआव थांनांसिगोन सेभ एनेक्सार बेखौ सेरनांसिगोन जों बेयाव सेरबाय बेखौ सेरखांनायनि उनाव जोंनाव बेबायदि ओंखारफैबाय बेयाव नायनोसै जोङो मा ओंखारफैखो बे जोंनि फर्म फिलआप खालामनायानो फुरा ओंखारजोब्बाय आरो बेयाव फार्स्टनिफ्राय नोंथाङा नायनो हाबाय बेयाव बायदि सार्टिफिकेट नाम्बार नैबे जोंनि आधार भेरिफाइ आसाम समरसिं नैबे सार्टिफिकेट नाम्बार बेबायदि फैबाय आरोखि बेबायदि फैजोब्बाय फुरा डिटेल्सखौ जों मा फिलआप खालामदों बेखौ नायफिनजोबनो हायो बिदि फैबाय एनेक्सार लिस्टआव जों मा होखो प्रुफ अफ रेसिडेन्ट होबाय जोङो एडमिट एज प्रुफनि होबाय कास्ट सार्टिफिकेट होबाय इडुकेसनेल क्वालिफिकेसन होबाय आधार कार्ड होबाय गासै मोनबा डकुमेन्ट आपल'ड होबाय बेयाव एडिसनेल डिटेला एप्लाइ टु दा अफिस डिस्ट्रिक्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बङाइगावआव आं एप्लाइ खालामदों बेखौ ड्राफ्ट बे जाबाय ड्राफ्ट दा बेखौ आङो साबमिट होनांसिगोन होमबा साबमिटआव थुदो आदसा लोगोफोर एप्लाइ खालामखांनायनि 10 मिनिटसो उनावनो आंनाव मोनसे इमेल फैबाय बे इमेलाव ओरैबायदि फैबाय आं नोंथांमोननो देखायनोसै इमेलाव बेबायदि फैबाय नै डियार सोमरसिं ब्रह्म दिस इज टु नटिफाइ you that your request for registration of employment checker in employment action certificate has been executed successfully and original copy has been delivered to you नै ना 10 मिनिटसोनि उनावनो जोंना एक्सचेन्ज कार्ड एप्लाइ खालामनाया जोंना एक्सचेन्ज कार्डआ रेडि जाबाय अब्ला बेयाव जोंहा मा होनदों नै बेयाव नैबे साइडआव थांनानै मा खालामदों पिउ स्टेटास एप्लिकेसन नै स्टेटासखौ नायनो थिनबाय आरो डाउनलड खालामनानै लानो थिनबाय बे ट्रेकिं आइडिबो हरखाबाय नै रिफारेन्स नाम्बार बेखौ जोङो कपि खालामनानै लानोसै ओमफ्राय जोङो डाउनलड खालामसै कपि खालामनानै लाखाबाय आङो दा स्टेटास नायनानै डाउनलड खालामसै लोगोसे जोङो नैबे बेनिफ्रायनो जोङो डाउनलड खालामनानैबो लानो हाखाबाय नै बेयाव जोंना जोंनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ अलरेडि हरखाबाय नै इमेलाव जों बेखौ प्रिन्ट आउट खालामनानै जोङो जोंनि खामानियाव
जोंनि स्टेटनि आन्डाराव जोङो बायदिसिना एप्लाइ खालामनायाव जोङो बेखौ इउज खालामनो हाबाय आरो फैदो होमब्ला जोङो खनसे गावसिनि साइटनिफ्राय स्टेटास चेक खालामनानै जों डाउनलड खालामनानै लानोसै अब्ला जोङो गिबियाव बेयाव फैग्रोबाय फैनानै जोङो एप्लाइ खालामनायनि नैबेयाव फैनानै ट्रेक एप्लिकेसन स्टेटास बेयाव सेरनांगोन बेनि उनावहाय जोंना बे लडिं जागोन लडिं जानायनि उनाव बेयाव नै एप्लिकेसन रेफारेन्स नं बेयाव जोङो रेफारेन्स नाम्बारखौ बुबाय बेबायदि बुनानै नैबे गेट नैबेहाय साइडआव जोंना मा दङ गेट डाटा लिरनाय दंना बेयाव जोङो बुनानै होनांसिगोन आरोखि बेयाव बुबाय एबा सेरबाय बेनि उनावहाय जोंना बेबायदि ओंखारफैसिगोन बेबायदि ओंखारफैगोन जोंना बुनायनि उनावहाय बेबायदि नै डिलिभार कारेन्ट स्टेटास डिलिभार थारमाने जाबाय आरोखि इसु जाबाय जोंना होमबा जों बेयाव डिलिभाराव बेयाव सेरदो सेरबाथाय जोंना बेयाव एक्सचेन्ज कार्डआ ओंखारसिगोन आरोखि जों आदसा बेयाव फैबाय नै बेबायदि फैबाय नैबेयाव जोंहा इसु डकुमेन्ट आउटपुट सार्टिफिकेट बेयाव सेरबानो जोंना डाउनलड जासिगोन आरो बेयाव सेरबाय आं नोंथांमोननो लाइभ खालामनानै देखायदों नोंथांमोना नायनो हागोन बेयाव सेरखांनानै एसे लडिं लादों नेटआ स्ल' आंना डाउनलड जासिगोन बेयो डाउनलड जाबाय नै डाउनलड जाबाय दा जों बे डाउनलडखौ जों नायनो हाबाय आरोखि सेरनानै आदसा नै बेनो जाहैबाय जोंनि एक्सचेन्ज कार्ड गभार्नमेन्ट अफ आसाम बे अनलाइन एप्लाइ खालामनाय लोगो लोगो सानसेयावनो 10 मिनिटनि बिथोरावनो जोङो अफिसाव थाङालासिनो गाव गावनि न'आव थानानैनो गाव गावनि मबाइल एबा लेपटपजोंनो जोङो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ गोदानै जोङो एप्लाइ खालामनो हायो बेयाव होनाय दं बे नाम थाबाय डेट अफ बार्थ थाबाय रेजिस्ट्रेसन थाबाय नै एड्रेस थाबाय ओमफ्राय बे क्वालिफिकेसन थाबाय नों बिसिबांनि होनानै बानायदों ओमफ्राय नैबेयाव नेक्स्ट रिनिउवेल डेटआ डिउ डेटआ बेहाय नै 10/11/2024 नि नभेम्बर 10 थारिख फैबाथाय आङो बेखौ बे अनलाइननो रिनिउवेल खालामफिननांगोन आरोखि नुबाय अब्ला लोगोफोर माबायदि जोंनो गावनि न'आवनो थानानै जोङो दा इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ जोङो एप्लाइ खालामनानै लानो हायो अब्ला नोंथांमोना जायफोरा दासिमबो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ एप्लाइ खालामाखै थाबैनो गाव गावनि मबाइलजोंनो खालामनानै लादो दानो लोगोसे आरो जायफोरना रिनिउवेल खालामनांगौ दङ बेयो रिनिउवेल अपसनाव सेरनानै गावनि डिटेल्सफोरखौ होनानै रिनिउवेल खालामनानै लादो 10 मिनिटनि गेजेरावनो मोनगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों